Hello everyone, खुलुमबाय बयनिसिम दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थालायबाय आरोना लोगोफोर लोगोसेनो बयखौबो गुड मर्निं ओमफ्राय मैया जे आङो दख'ना गोदान लाबोदोंमोन दा नोंथांमोन आङो खोन्थानाय जायाखैमोन बेखौ आं दिनै खोन्थानोसै आरोना लोगोफोर दिनै ओमफ्राय बिराद फुंनिफ्रायनो सान्दुं थ' माने एसे सानजौलायबाय आरोना सान्दुं ओंखारजोबलायबाय नै दिनैनि सिखारनाया बिराद लेट जाबाय ओमफ्राय दा बेखौनो आङो नोंथांमोननो खोन्थानोसै आरोना नैबेनो लोगोफोर आंनि दख'ना लानाया दा आंखौ सुनो नागिरदों आरोना आखाइ गिसिजों दांनाया बोरैबा जालायबाय नोंथांमोना आगरखौ माबायदि नुदों खोन्थाबानो जाबाय नै आं आगरखौ बांद्राय फसायाखै अब्लाबो ओमफ्राय नायै नायै मोजां नुलांबाय आरोना थ' गेजेराव बेबायदि माबा दङ आरोना आगर दङ खिन्थु बोरैबा फुटलाला नुदों खिन्थु बियो ग्रिन आरोना मोजाङैनो ग्रिन बेखौ माबा बोरैबा मा होनो नरि बायदिबो नुलायलांदोंहाय खिन्थु लाइगांसो आरोना बे दख'नाया गोथां थ' बेनो आरोना लोगोफोर दा आङो बेखौ सुनो लाबाय आरो सुनोसै बेखौ सुनोसै आङो दा बोरैबा नरि बायदिसो नुदों खिन्थु लाइगांसो आरोना बे गोथां ग्रिन कालार सोमबाय आरो आं बेखौ नै दा सोमनायाव जेरैबायदि कालार नुदोंना लोगोफोर बिदिनो आरोना रियेलावबो कालारा बिराद मोजां ओमफ्राय लोगोसेनो पिंक थानायखाय आङो सिम्पोल कालार नुदों आं बांद्राय माने लाइट कालार गाननो बायो आरोना दख'नाखौहाय बेयाव सोमबाय कालार ओंखारगोन ना मागोनलाय दा एसे कालार फैदोंथ' बै गलाबनिया फैदों ना मादोंथाय गलाबनिया फैदों एसे आगरनिया कालार फैदों ने आगरनिया कालार ओंखारदों एसे नैलाय नोंथांमोना नुदोंना नै कालार ओंखारदों आगरनिया थ' बेनो आरोना लोगोफोर आं दख'ना लानाया ओमफ्राय माबायावथ' मा होनो मार्केटफोरावथ' गिदिर गिदिर माने दख'ना स्टरफोराव बायोब्लाथ' मा होनो बेखौ 3000 होनखायो आरोना लोगोफोर ओमफ्राय 3000आवहाय जेनेबा सोरबा हरो 2700 सोरबा हरो 2800 आरोना थ' जों बेनि खमावनो मोनबोदों आरोना बे दख'नाखौ बयबो लायो बिराद सेल जायोनो आरो थ' बेनो लोगोफोर फार्स्ट टाइम सुनायाव नैबे गलाब कालारा ओंखारदोंमोन सेकेन्ड टाइमाव ओरैनो इसे ओंखारबाय ओमफ्राय लास्ट टाइम आङो 3 टाइम सुखायो ओमफ्राय दा ओंखाराखै आरोना लोगोफोर थ' नै जुदि लोगोफोर माने बै ग्रिन कालाराबो जुदि कालार खारनायमोनब्ला आं बिराद टेनसन जागौमोन आरोना लोगोफोर जै कालार खारनाय मोनब्लाथाय माने आं दख'नाखौनो बायनो बायो आरोना थ' बिदि नङा आरोना लोगोफोर माने बै पिंक कालाराल'सो एसे गदों बे एसे एनैयाथ' गखायो नङा होमब्ला थ' बेनोसै आरोना लोगोफोर दा नै आङो सेबखांबाय दानि लोगोफोर आङो मोजाङैनो सेबबाय दै गसरनाय नुवासै ना लोगोफोर नै आं बिराद मोजाङैनो सेबदों आरोना दख'नाखौ दसे बेयावनो थाथ'थोंसै आरो लोगोफोर बे दख'नाखौ जे दिन लादोंमोन माने अखानायैनो आं बे भिडिअखौ बानायनाय जादोंमोन आरोना थ' नोंथांमोना दख'नाखौ माबायदि नुखो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरोना अब्ला दिनैनि भिडिअखौ जायफोर नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय नोंथांमोननिसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय बाय बाय